আহ্বান করে আজকে স্থাপন করছেন সকল বৈজ্ঞানিক সংস্থা जोंहा बिमा फिसा मोनफैबाय खुलुमखांनानै नै बुट जानोसै जोंहा बुट जाबाय जोंहा फिसा थांदो फुजा जानाया जोंहा फुजायावसो थांदोंना गोजानानै थांगासिनो ओमफ्राय दङ गाखोनानै बेरामारा थांनोसैमोन थांगासिनो जोंथिंजों बेरामाराया नै जों दा अट' गाखोबाय थांगासिनो खैलामारा थांगासिनो अट'आव गाखोबाय जोङो दैखाजोबैनिफ्राय बालाजिनिफ्राय खैलामारा जानानै थांगासिनो गाखोबाय जोङो फुजा एसे बेरायनोसै दुर्गा फुजानि गाखोबाय जोंना हादोरसाया बाइकआव गाखोबाय ओइलाय गाखोबाय मोजां गाखोनो ओइलाय बै गस्ला सालाय रायजो राजा आइ आफाफोरा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोना जेरावखि थायालासिनो जोंनि बे टिकेट काउन्टाराव फैनानै टिकेटखौ लानो हासिगोन दा जोङो टिकेट काउन्टारनिफ्राय बेसेबांबा समायना रमायना गाबनाय मिनिनाय गाबजों बुंफबजोबनाय नोंथांमोना नायबाथाय गाबनाय मिनिनाय जों लोगोसे गोसोफोरखौ सान्थि मोनगोन आबैया होगोन नै लोगोफोर ओरैबायदि भिर ढेकियाजुलियाव टाउनावहाय नायफैबाय जोङो बाथासेयावबो नायहैबाय ओमफ्राय नै दा टाउनावबो नायफैबावबाय जोङो टाउनावनो ओरैबायदि भिर मानसिफ्रा ढेकियाजुलि नायबाय बाथासि नायबाय थेलामारायावबो नायबाय लोगोफोर फुजाखौ नै
जि बिरखा मानसिफोरा भिडिअखौनो बारा लानाय जायासै लोगोफोर बे गुसुं लानाय भिडिअखौनो हगारनाय जाबाय लोगोफोर बेनि मेम'रि थाथोंसै लोगोफोर उनाव नायनो जि मोजां साजायदों मालाय रिथि रिथानो जोबोद मोजांखा मानसिफोर बिराद भिर होंगो दोंगो फटक लानोनो माबाखौनो मोना आरोना ओरैबायदि भिरखा होंगो दोंगो सौग्रावलायो नारलायलायनाय जाखायो ओरैबायदि भिर मानसिफोरा थेंक इउ स' माच लोगोफोर जों दा न'आव थांनोसै भिडिअखौ एसेयावनो दोननोसै लोगोफोर न'आव थांबाय थानोसै जों लोगोफोर आंनि चेनेलखौ दं उनाव साबस्क्राइब खालामनानै लादो भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोफोर जाहैबाय